हेलो गाइस नमस्ते खुलुमबाय वेलकाम बैक टू जुरियाबी व्लग्स आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै जोङो दा बाथौ फुजा जादों आरोना मेला बेयाव फैदों आरोना स' नोंथांमोननो आं बेखौनो देखायलांगोन नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ स्किप खालामाल'सो जोबजासिम नायलांबानो जाबाय स' थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि ओमफ्राय नैबेनो बाथौ मन्दिरा नैबेयावनो फुजा होयो आरो অর্পণ কৰি দিছে এতিয়া তেওঁ ঘৰ बे सिङाव फुजा होयो आरोना नैबेयाव बाथौ थानसालि बे सिङाव बेयाव दायो फुजा होनो नागिरबाय सिङाव हाबनायनि सिगां बिदि दै सान्थि सारगोरो आरोना नों खुलुमहैबाय था ओमफ्राय आं फार्स्ट टाइम बिदि बाथौ माबाखौ खुलुमनो नागिरदों आरोना माने जोंहा ब्रह्म धोरोम आरोना जोंहा माने जैगल' होयो आरोना गैया आंनावबो 50 थाखासो भिडिअ खालामबोदों माबाखौ दोन टेङापारानिफ्राय रां रासि हारिमु हानजा आं